बोखावै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 24थि बोसोरारि जथुम्मा आरो 29थि बिश्वनाथ दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंदों। बोखावै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हातिपति दालाय ब्रह्म जयगालय देलायस्रि सेन्टाराव 12, 13 आरो 14 जानुवारि सानथामनि हाबाफारि लानानै बे जथुम्माखौ खुंनाय जादों। बेनिनो दिनै नैथि साननि हाबाफारियाव फुंनि नेमित जयगखौ दैदेननो चारिदुवार दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय फोसावगिरि नारायण ब्रह्म। नैथि हाबाफारि बायदियै धोरोम सान्थौ बिजिरनाय हाबाफारि खुंनाय जायो। बे धोरोम सान्थौनि गेजेरजोंनो बिश्वनाथ दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि खुगा लाइसि सोरांनि लामाखौ बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सन्तोष बसुमतारिया बेखेवनानै होयो। दिनै जोङो सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 24थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे जोंनि आनसलिकआ दिहुननाय 3थि बिजाब सोरां लामा लाइसि बेखेवदों। दा बे लाइसिनि गेजेरजों जोङो थांखि लादों जे जोंनि उन्दै उन्दै जाखांबोनाय लाइमोन फरायसुलि फरायसुलाफोरखौ लिरबिदांखौ लिरनो सोलोंनाय लोगोसे बे थुनलाइनि गेजेरजों जाहाथे गावखौ माने मोनसे सिनायथि लांनो हायो। थुनलाइ होननाय जिनिसा मोनसे थुनलाइया जादों मुलुगनि एबा हारिनि आयना आरो थुनलाइया जादों गियाननि बाख्रि, थुनलाइया जादों जारिमिननि बाख्रि। थुनलाइयाव थानाय लिरनाय गियानखौ मोननानै फरायना मोननानै जाहाथे अगियानाव गफबनाय सुबुं समाजा सोरां लामा मोननो हायो। दा जों सोरां लामा लाइसिनि थांखिया बेनो दे मुलुगाव गोदोसोनाय मानसि समाजा गियान जानानै जाहाथे मोजां मानसि दानो हायो, न'खर मोजां खालामनो हायो। दा बिनि थाखायनो जों बे थुनलाइनि थांखिखौ लानाय जादों आरो सोरजिनो। दा लिरगिरिफोरनि खमायनायनि जाहोना बेनो दा जोंहा गभर्नमेन्टआ आखायाव लाया, जोंहा बर' हारियाव आंखाला बेनो। दा लिरगिरिया गोबां दङ, जोङो नुनो मोनो जोंनि बर'नि बिदिनो बर'नि गोबां लाइसिफोर जोङो लिरनायफोरखौ नुनो मोनो, खिन्थु लिरगिरिफ्रा आंखाला बेनो आरो लिरनो बयबो गोसो दङ। दा लिरनानै फोसावनो थाखायसो माने बै राहाया गैया आरो बिजाबा फोसावनो थाखाय। दा फोसावगिरि नांगोन, बेखौ जोंनि गभर्नमेन्टफ्रा आखायाव लानांगौ। गोबां लिरगिरिफोर दङ खिन्थु फोसावगिरि गैया, बे फैसानि थाखायनो आरो मेन खोथाया बेनो आरो बर' हारिनि जा बिटिआरफोरनिखौबो लाबो मोजां आखायाव लाबो बेनो आरो थुनलाइ थायोबा माने लिरगिरि फरायगिरि थानांगोन। फरायग्रायाबो आजिखालि खम जाबाय, दानि जुगाव माने ससियेल मिडियायावसो नायो, फेसबुकफ्राव हगारनायखौ। दा बे मोनसे नांगोन आरो फरायग्राबो थानांगोन, लिरगिरि थानांगोन। लिरगिरिया फरायनायनि सायावबो थांना थायो, फरायग्रा बिजाबखौ बायोबा लिरगिरिया बे फैसाजों बिजाब दिहुनफिननो हायो, बिदि जायो आरो माने। दा जोंना बेनि मेन खोथाया फरायगिरिनि आंखाल आरो लिरगिरिफ्रा बिजाब दिहुननायनि मोनसे आंखाल जेंना आरो आंनि आन्दाजाव जुदि लिरगिरिफ्रा बिजाबखौ बायनानै फरायोबा जौगालांगोन आरो लिरगिरिया। आरो बै फोसावगिरि मोनोबा, फोसावगिरिनि हेफाजाब मोनोबा, रांनि हेफाजाब मोनोबा लिरगिरिया माने जोंनाव गोबां बुजिगोन आरो माने बेखौ मिजिंथिनो हायो। फरायबासो बे लिरगिरियाबो थागोन नालाय, फरायनाया गैयाबा बोरै जागोन? फरायनायजों लोगोसे फरायग्रा गैयाबा थुनलाइयावबो थांना थानो हाया। थुनलाइखौ जोङो दिहुनो खिन्थु फरायग्रा गैयाबा थांना थानो। बे फरायग्राफोरनि सायावसो थुनलाइनि जोनोमाबो जायो आरो दा फरायनानै गैयाबा थुनलाइखौबो दिहुनलायखो बेबायदि आरो बेनिखायनो जोंनाव माने बर' हारिया फरायनांगोन, बबे बिजाब बायनांगोन। दानि जुगाव गोबां गोदान गोदान लिरगिरि ओंखारबाय, फरायनायनि आंखाल आरो बिजाबखौ दिहुननो हानाय राहानि आंखाल दं आरो बे राहाखौ लानांगोन आरो बे राहाखौ गभर्नमेन्टआ लायोबा जोंनाव फरायगिरिया लिरगिरिफ्राबो माने लिरगिरि आरो फरायगिरिफ्राबो माने खम बेसेनावनो बायनो हागोन नालाय। दा बेखौ खम बेसेनाव फाननो हानाय राहा गैया, बिजाबखौ फाननानै बेनि फैसाखौ दिहुननो हानांगोन ना। बेनिखायनो माने फरायगिरिफ्रा बायनो हायाखै, फरायनाय बे सानना दङ। खुलुमबाय, गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दा बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जिथु 24थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेजों लोगोसे बिश्वनाथ नदुवार आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि 29थि बोसोरसालिया जथुम्मा, बे हाबाफारियावनो आंखौ बिथांमोना जिथु सुजुनानै दिहुननाय धोरोमनि गियानजों, आध्यात्मिक गियानजों आबुं जानाय लिरबिदांफोर थानाय गांसे लाइसि बेखेवनो थाखाय आंखौ आलासि महरै हांख्रायदोंमोन। दा बे सोरांनि लामा बे लाइसिखौ बेखेवगिरि हिसाबै बाहागो लानो मोननानै आं गावखौनो गोबां खाफाल गोनां होननानै सानना लानो हादों। आरो लोगोसे बे लाइसियाव जाबायदि लिरबिदांफोरखौ आङो नायनानै मोनबाय, दा बेनि गेजेरजों जोङो जोंनि बर' समाज एबा बर' लाइमोनफोरखौ गोबां सोलायनाय लाबोगोन होननानै आं आसा खालामो। आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जिथु आध्यात्मिक गियान, बे गियाननि बागै आं गावबो थोजासे
गियानखौ मोननो हादों होननानै आं सानगोन। मानो होनना बुङोब्ला जोङो मानसि हिसाबै जों थांना थानोब्ला जों गोबां रोखोमै थांना थानो हायो जोङो। नाथाय जों सासे आबुं मानसि हिसाबै बा आबुं सुबुं हिसाबै जों थांना थानोब्ला जोंनो आध्यात्मिक गियाननि गोनांथार। आरो बे आध्यात्मिक गियाननि बागैनो बेयाव गोबां धोरोम फोसावगिरि बिथांमोना, आलासि बिथांमोना, आइ आफामोना बेयाव बाहागो लानानै बेयाव भक्तफोरनो माखासे गियानखौ बिलाइदों। दा बेखौ बे गियानखौ मोननो हानानै आंबो सासे खाफाल गोनां सुबुं होननानै साननानै लादों। आरो लोगोसे आसा खालामदों नैबे हाबाफारिया जोंनि बर' समाज, बर' लाइमोनफोरखौ सोलायनायाव जोंनि बे नदुवार हालामाव माबा मोनसे मैखोम बिहोमा होगोन होननानै आं फोथायो। नंगौ, थारैनो नैबे बिजाबा आबुं गांसे समाज फोसाबनायनि, लाइमोनफोरखौ मोजां लामा दिन्थिनायनि माखासे लिरबिदांजों बुंफबनाय, आध्यात्मिक गियानजों बुंफबनाय गांसे बिजाब। दा बे बिजाबखौ आङो साफ्रोमबो, बेयाव ब्रह्म धोरोम सिबियारिल' नङा, जोंनि बे हालामनि आरो साफ्रोमबो बर'फोरखौनो बे लाइसिखौ फरायनो थाखाय आं खावलायगोन। मानोना बे लाइसिनिफ्राय जों माखासे आध्यात्मिक गियाननि सोमोन्दै जों मोजाङै मिथिनो मोनगोन। आरो जों समाजाव बोरै गावखौ दैदेनलांनांगौ, जोङो गेदेरखौ बोरै मान होनांगौ, जोङो समाजारि बेरेखा माखासे हाबानिफ्राय बोरै गोजानाव थानांगौ, दा बेफोर गासैबो माबाखौ गियानखौ जोङो नैबे बिजाबनि गेजेरजों जोङो मोननो हागोन। बेनिखायनो आं साफ्रोमखौबो बे बिजाबखौ फरायनो थाखाय आं खावलायगोन।